हेलो गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गाव गावनि न'आव सेफ्टियानो दं होननानै आं सानो गाइस स' गाइस दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोबोद दुखु मोननो हागौ स' आंबो बे भिडिअखौ नायनानै जोबोद दुखु मोनदों स' नोंथांमोनाबो मानोना बे भिडिअखौ नायोब्ला जोबोद दुखु मोननो हागौ आरोना स' बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय गाइस स' आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय गाइस थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ सुरु खालामलांनि स' गाइस भिडिअखौ जागायजेननायनि सिगां आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों स' नोंथांमोना गोबाङानो आंखौ ग्रुपआव सोआ आंखौ ग्रुपआवसो इउटुबारफोरनि ग्रुप दंना गैया स' बेफोरबायदि गोबाङानो फिसा फिसा इउटुबारफ्रा बुंहरबाय थायोमोन स' बिनि थाखायनो आं बेखौनो लाना फैदों नोंथांमोननि थाखाय स' नोंथांमोना अननानै नैबे ग्रुपआव हाबबानो जाबाय स' बे ग्रुपआव नोंथांमोना गोबां इउटुबार लोगो मोनगोन स' नोंथांमोना जायफ्रा फिसा फिसा इउटुबार स' नोंथांमोना साफा सानै साबस्क्राइबार बारायनानै लानो हागोन बे ग्रुपआव हाबोब्ला स' नोंथांमोना बे ग्रुपआव हाबनोब्ला नोंथांमोना डिसक्रिपशननि बे भिडिअनि डिसक्रिपशनाव हाबनानै नोंथांमोना जइन जाहैनो हागोन स' लिंकआ डिसक्रिपशनाव मोनगोन स' नोंथांमोना गासैबो हाबबानो जाबाय जायफ्रा हाबनो गोसो ग्रुपआव स' हाबनानै लाबानो जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो नैबे आब'नि भिडिअखौ नुवाखै जानो हागौ स' आं बे भिडिअखौ नोंथांमोननो लानानै फैबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय गाइस स' बिथांनि न'खराव मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जानानै होदों मानोना नैबे आब'खौ माने गावनि फिसाया गारनानै थांदों बेलेगाव स' बिथाङा बेखौ लानानैनो जोबोद खुसि जोबोद दुखु मोनदों आरोना स' नोंथांमोना बिनि ससे भिडिअखौ नायनानै आंना फिसाफ्राबो बुरजाथार आं मा मावनानै जानो रोंबावनो र' आंनि फिसाफोरखौ आं लेंहरनि समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार शुक्रबार सुनिबार रबिबार फैदो आबामोन नायबाय फैदो नोंथाङा मबाइलाव नायबाय बायो खोमा लेंहरदो आबामोन नायमोन मबाइलाव लेंहरदो आबा फैफिनदो एथ' मोजां मोजां फिसा दं मानो गारनानै थांखो नोंलाय माने गाइस नोंथांमोना सिरियास जामारदों नामा स' बेफोरबायदि नङा गाइस बेखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों स' नोंथांमोना दुखु मोननो नाङा स' लोगोफोर नोंथांमोना सिरियास जानो नाङा मानोना बे आब'आ माने एन्टारटेनमेन्टनिसो खालामनाय जादों स' बेखौ नुनानै आंबो एन्टारटेनमेन्ट खालामनाय जाबाय नोंथांमोना दुखु मोननो नाङा गाइस स' मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै जाबाय आरो चेनेलखौ गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोननायनि आरोना स' नोंथांमोना अब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनसै गाइस